दो सबाबफोरानो एमजिखा जायाखै कट जायाखै माबायदिब्रा नोंसोरलाय बारे बिखौनो बुंबाय थानांगौ थोद बिदि नङा जायाखै हामा बायदि थेबोरा सार सिथाबब्रा सिथाब खाथि क्लस ओरैजा इसे खनसे बर' सार खनसे रेडि केमेरामेन रेडि अके सार लाफिनदो अके गाव साबा खावलाय बिलिरनाय खानाय बिलिरनाय आंखौबो फटकखौ मोनसे खेबजा होआ आयदा मबाइला सोरबा आयदा मोनसेलाय आसलथे मैया मा जामारनायलै फात्ताखौनो मोनस्लाबलायासै आंबो एक्टिं मोरस्ताबायना आंबो मिथियालै मा जानाय आंखौसो एवलोदों सानाया ओंखाराखै आंनियाबा एक्ट्रिस लाबोनानै खावलाय बिलिरनाय खानाय बिलिरनाय मोदोम सोमावलायनाय जाम्बा माखा बिदिबा एक्ट्रिस मोनगोनसो द' हा आंहा हन्देर जालाङो मिथिबायना ओइ हामालै बिदि मा नोंसोरलाय एसेखौनो एसे दावराव जाबाय थायोब्रा मा हामालै हामा सामायावनोथ' बारगासिनो दंलै बाराबा होबावगोनसो आङो आंजोंबो जायामोनलै नोंसो बिखौ डाइरेक्ट सौहैबाय नालाय आंबो नोंखौ बेयावसो डाइरेक्ट होदों ओइ र' बेफोरखौ दोनथ'दो बे जोंहा माबाखौ माबोरै खालामनो हा बुंलायलायदो गासिबो एसे बे माबायानोथ' जादोंलै माबा मोनसे खालामना हरनांसिगोन माबानो ओइ दे गासिबो थांलायनोसै दे ओमफ्राय ओइ नोंसोर सानैजों होलायलायग्राया हेन्डसेकला आखाइ मिलाय आंबा मिथियालै मा मुलि बायनो फैसा हरनांगोन खें मोननायानो दाबो खालामाखै दा माबा मोनसे खालामसिगोन आं नोंथां माथो नोङो बैसानि बिमानि फिसाजोखौ आवलायदोंनो आवलायदों मैने नोंथांनि एलाबनायखौ आं बुजिदिया खुदुमनाय फाग्ला माला बिदि मावफेराखै आं मावफेराखै माथो बिसासलै हाब सना बे लामायाव जिरायनानैलाय सानैजों मा खालामबाय दं नोंसोरलाय सोरलाय बेयाव फैनानै सदला मदला सना बेबी बुंफैलाबायनाय हाब सना नों आंखौ सिनायासै आं साराय नोंहानि जानो गोनां सार्टिफिकेट मा सार्टिफिकेट सेकेटब्रा आं बेफोरखौ जेबो मिथियालै सार्टिफिकेट मानि हिनजाव जाम्बा आं नोंनि जिएफ मानि मा नों मिथिगौ ना हा नोंथ' जिएफ होनदों औ मिथिगौ जिएफ मानि गार्लफ्रेन्ड ओइ फेंफा नोंथां सोर खोन्थानाय बेनो जिएफ मानि गार्लफ्रेन्ड होननानै जानोलै नोंथां बिब'आनो खोन्थादों जानो हागौ जिएफ मानिथ' गार्लफ्रेन्ड नङा गार्लफ्रेन्डसो नायगोन आंबो नोंखौ गुंग्राय बेसे नायना लाखा देनां बै लेट्रिन सुग्रा साख्रिया जाबा नुनाय नङाबो नुगोनहाय गुंग्राय बेसे मोजां एम्फौखौ मोनो नाय नों लाम्फारि गराय लानजायनि दारि हाब गांगमा फाय माथो दिनैलाय गारि गंसे गैयाब्रा लामाफोरावलाय औलै बागि ससे खुरमा ससे मा जाजोबखो दिनै गारिया ना मानिबाफोर सनि ग्रहसो नांदों जारलासो जागोन नामाब्रा ना सोरनिबा बार्थडेफोरसो जानो थांदों साखासो बन्द जाखो ना माखो जानोलै बागि ससे खुरमा ससे ना हेन्देलासो बन्द जाखो बै आदैनाव सोंसै खोमालै आक्रमन बागि थौ थाबाय हाब आदै मा दिनैलाय गारि गंसे गैयाब्रा हाब दिनैथ' साखा बन्द'लै आदै हाब बहाथो थांनो नागिरदों साखा बन्द'बाथ' गारियाथ' फैनांगौ फाग्ला साखा बन्द' माने गारियानो बन्द' हा बे साबियासो अन जायाखै खोमा हा बहा थांनो आदैमोनालाय जों टाउनावसो थांनो नागिरदोंमोनलाय आदै फुजानि एसे ड्रेस लायनो आरोलाय दालाय मानो गोदाव फुजानि ड्रेस लायलाबायनो दा दाम खममोनलै फुजानि मालखौ ओंखायनो दा फुजा गैयियावनो लायखानांगौ देनां फुजा फैबा दामा बारायगोन ना होद नोंसोरजों जायालै नोंसोरजों थाबाय थाबा माबा गैयिसो जागोन
नोंखौलाय सोर सौराय थानि खिथानो जिबायावलाय जोंलाय नोंनाव गारनो सोंदों थांथा नोंना हिनजाव बोरमा गाइखेर सा लोंनो नुदों गोमोनो लोङै थां आंनाव दानसे फन हरदोंमोन थांदों होद जायालै नोंसोरजों खेबसे मोनाबाय दिखुनलाय Bima, udah beli semua buku. Bima, bukan ini siang. Bima, pernah sana siang. Bima. मा जालायखो बे फाग्लायाबा Udah beli sebangku. Bima, Bima mana silang? बबे बिमानि खर'आव बबे बिफानि खिबुआव सोर बिमाखौ हमथानाय नुदों बोरो मैगङालाय बोरो बेनो जाबाय मैगङा Bima, kebeli. Kebeli terbeli, Bima. Bima, beda labdem berawro. गेब्रुगोनसो होनबावदों नोङो गेब्रुगोनसो होनबावदों फै न'आवल' दावखोबो नोङो Bima, न'आव फैबाय आं न'आव आं लोङाखै बिमा आं लोङाखैथ' एसेल'सो खुगायाव होदों आं बिमा लोङाखैसो होनदों नोङो लोङाखैसो होनदों लोङाखैबा मानोबा आथिङा अख्राङावसो मोनहैगासिनो दं माबालै बिमा नै हनै दानि बेयाव साइकेलजों गोलैनासो थास' गोसोमा नांनानै माननायाबोलै बेखौनो हरदोंमोन आं सोर हिनजावनाव बिनाय गैया नोङो साला मोख्रा आंखौ मोख्रा होनदों नों आंखौ मोख्रा होनमारदो मा गोसोजों आंखौ बिदि होनखो नोङो साला गाहा स्टिं गायै एक्टारफोरजों खावला बिलाइ जानो मोनोथ' मालायखौसो होनदों नोङो साला आरो आंखौसो उल्था होनबावदोंना नोङो लोंसोनानै नोंखौबा दिनै माखौबा जस होजोबगोन आं ओइ बिमा नाङालै बिमा ओइ बिमा ओइ दै फाग्ला मावमारबायसो नोंखौबा दिनै गारथारा हे ओइ नै बाला ओइ र थुलि नायनो ओइ बाजै रलै होथारनो आं बेखौ खर' माथायावनो मानि मेजेम जाथारदों बियो हाब बाजै मा जालाबाय थायोब्रा नोंसोरलाय दावराव दावसिलाय हाय सिनेमानि सोरजिया सोलोंदोंमोन खोमालै नोंथां होरोहाय दिनैखौ गारथारा आङो माखौबा जस होथारनो आङो होरो बाराबा नोंखौनो होथारगोन आं मानो फैनांगौ नोंसोरलाय दा मानसिया खारबायसो ना दिनै माखौबा जस होजोबगोन आं बेखौ नै थु दे थादो थांसै जाबाय दानाबा जोंहासो थोबाय गाहामैनो जाना लाबायलै मायाबोसो सन्देर फैनाय जाबाय एसे गोबावब्रा नेनोसो बारायलांबायना दासो जिराय आंनि हान्थुनि खिलायानो बारनानै लांसिगौमोन माबा सना लामायाव गारि गंसेबो गैयिखाय बेखायनो थाबायनासो फैदों बेखायनो गोबाव जाबाय बिलाय सना बै मोननैखौ नायनि बेसे गिदिर नाङाहाय फाग्ला मोननैबो फिसाखासो देरा सना नाङा मोननैबो फिसाखासो ए माथो मोननैबो गिदिरानोलाय बेफोरखौ बाद दोनदो थुदो थांसै थु आंबो लेंखांनोसोमोन नोंथां माथो फेम्फाया सार्टिफिकेटखौ लाबबायनो औलै आंनावबो एसे मोनामफैदोंमोन ओमफ्राय दा मालासो नंगौना नङा जाखोबा एसे एरलाबना फैनो नामा थु थांजायो एसे एरलाबना फैनि थु एसे एरलाबना फैनोसै आयदै लान्था
हाबा जानो लुगैयोमोनलै सना दानो जायो सोरबाखि बैसोआनोबा मेरला दंबावो आयाबो बुरबायब्रा नोंबो दानो थांदाबा खम जारला जागोन हाब मा खालामदोंब्रा नोंसोरलाय बेयावलाय जरा जरालाय थोद बिदि जायो लामा सामा गोदाव सोरावनो हाब जिरायदोंब्रा जिरायदों हाब फेम्फा बहानि जाखोब्रा नोंना एम्फौआ है देनां हलायबा मुथिगोन नोंथां दा खोन्था जाथ'वा बाब दे हाला नोंसोर जों बायदियालाय बहा हाबावनोब्रा नोंसोरलाय दे थांसैलाय हा थाथ' नोंसा दे थां सोरमोन बियो सना सोख्ला बाख्ला नायनोनो हाखांबाय थाराखैमोनहां जोंनि गामिनिलै आंनि लोगो सना आं जा सिप जानो लुगैदों फैसा गरसे गेंनाव आइनि गान्दु सिङाव गासिबो लान्थास्रि गोजासो आं जाथारगोन होनदों जातनि मानसिफ्रालाय जागौमोन नोंसिनावब्रा जाग्रा मा जातनि मानसिफ्रालाय है थांना थाब्रा फुरांसै थां नोंथां है मा जातनि मानसिफ्रा बिलाय उफ हालाला नै माथो फेंफा सुवादसो लायो लाबो मारबाय नामा होमबा एम्फौखौ फेंफा फाय होद फाग्ला मोनबोनायसो लाबाखै आलासि जानोसो लाबदां फाग्ला गुंग्राय माथो बिउटिफुल थार लायो नोंथां मा बुंबाय नोंथां मानो होद भाई माथो मैया नाफामा माथ' हिनजावजों जोसो जादों न' नंगौ खोमालै आङो मैया मैथा मोनासो खोन्थादों होद आंबो मिथिनोबा भिडिअ लायगौ नाम नंगौ मा रायलायखैसोलाय एफा गोबाव भाइरेल खालामो भाइरेल आंबोथ' आखाइ खबग्रासो जागौमोन नंगौ दे थांदो आंबो मावहैनांगौ दे आंबो बै दाखालिनाव लाना थांसै दे फै थांसै फै चिप्सखौ एवनो जागौमोन आं आमाइनि दखानाव बाखि जानांगौ बाखि